गोदान बोसोर फैबाय दिनो थाबायदो गोदान गोसोजों हेलो लोगोफोर हेलो गुड इभिनिं गुड नाइट गुड मर्निं जिखि जाया टाइमाव नाया मानोसै जोङो लोगोफोर माने गोजाम बोसोरखौहाय गुवाहाटियाव थानानैसो बिदाय हरनो होननानै जोङो फैबाय ओमफ्राय गमामायैनो जों सफैबाय ना सफैबाय 3:30 ओंखारबोदों जों मोजाङैनो सफैबाय जेबो उसुबिदा जाबोआखिसै ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो बिदाय खालामखाबाय जानांगौ खालामखांबाय औ मैयाहाय मोनायाव नामा मैया होननांसिगोन भिडिअ'आथ' जों सब समाय उनावसो खालामखायो नालाय मोजाङैनो नोंथांमोनाबो बिदाय खालामबाय जानांगौ ओमफ्राय गोदान गोसोजों गोदान थांखिजों गोदान मिजिं लानानै आवगायदो नोंथांमोनाबो 2023 मायथाइयाव औ ओमफ्राय सोरबाफोर बेफोरबायदिनो दुखु दंबा बा माबाला डिप्रेसनाव थानो नाङा रावबो ने आरो सोरजोंबा दुखु मोनलायनां गोसोआव आघातफोर मोननाय दङब्ला बेफोरखौबो टटेलि माने गारजोबनांगौसै आरोखि नैबे गोदान बोसोराव स' जोङो दा रंजागोन जोङो माला 12था जायो बेखौसो जों नेबाय थागोन माने गोजाम बोसोरखौबो बेयावनो बिदाय हरबाय गोदान बोसोरखौबो जों बरायबाय लोगोसे आंनिबो फिसा बार्थडे दं लाजिलाय लाङो बार्थडे खालामफेनाखै दिनै जों खननै खालामनोसै आं लोगोफोरनि थिननायावहाय ओमफ्राय केक लाबोजोबखाबाय ओमफ्राय माने आं मानबो दंलायबावोसो मान होनना बुङोब्ला आङो माने बायो बार्थडेखौ आं फालिनो बायो मानसिफोरा हेपि बार्थडे होननानै खुसि जायो आङो थाब बोरायगोनसो साननानै दुखु जायो आङो एबाराव नै दा 12था सफैब्लानो नों बोसोरसे बोराय खालायबाय दा ओमफ्राय जाय जेखि जेरावबो धोरोमाव थाया लाबाना लोगोफोर गावबागाव सोरजिगिरिखौ गोसोखांदो हामबाय होदो मानोना नोंखौ आरो गोदान बोसोर मोनहोबावबाय ना बिथांनि अननायाव सोरजिगिरिनि अननायावहाय दा हामबाय होदो बेफोरबायदिनो ओमफ्राय आंबो नै सिगांनि मेथाइ आं नैबे भिडिअ आं सोसनगोन दे आं गोदो 2013 आव आं रोजाबनाय मेथाइ जोंनि धोरोमनि मेथाइ अननानै जोबोद मोजां निउ इयारनि मेथाइ बेखौ आं ससे होदेरगोन अननानै मोजां जादोंना जायाखै कमेन्टआवबो लिरनानै एसे खोन्थादो लोगोफोर स' जों सफैबाय बिदिबा सफैबाय गुवाहाटि बे जायगाखौनो बुङो जाहैबाय गरसकनि खोलाथिं दलपमा होननाय दलपमा जायगा आरो बे गासिबो ट्राइबेल एरिया गोजा गासिबो ट्राइबेल गोजा आरो दे गोजोननाय थाबाय दे स' लोगोफोर सफैबाय गुवाहाटियावहाय ओमफ्राय आं मबाइलावल' नुयोमोन इउटिउब भिडिअ'आवल' आदाखौहाय नुवाखैमोन लोगोबो मोनलायफेनाखैमोन माब्लाबा लोगो मोनलायगोनखौ आं साननानै दंखायोमोन आरो खिन्थु गमामायैनो दिनैहाय ब्रादार देरहासारजों आंजोंहाय जोङो बेयावनो फैदों माबायावनो गुवाहाटियाव ओमफ्राय गोजाम बोसोरखौबो बेयावनो बिदाय होनानै निउ इयारखौबो वेलकाम खालामनोसै लोगोसे आंनि बार्थडेबो उइस खालामनोसै ने सेकेन्ड टाइम जानायसै आङो बार्थडेखौहाय बानायफेना लाजियो बोरायलायलांबाय ओरै उइस इउ हेपि बार्थडे होनलायना मानसिफोरा आं आरो बिराद दुखु जायो आरोना बोराय जानानै थैनायनि खाथि सम जाफैबाय थायो नङा होमबा लोगोफोर थाब बोरायनो बायो आङो स' आदाखौथ' सिनायखायो नोंथांमोना गफुर बिआर चेनेल इउटिउब चेनेल जाय नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै आदानि गफुर बिआर इउटिउब चेनेलखौहाय नोंथांमोना सार्च खालामना साबस्क्राइब खालामदो आदानि भिडिअखौहाय लाइक शेयार बेफोरबायदिनो नायनानै होदो आरो बुजिनानै लादो स' दिनै आदा आं फंनैसो खोथा सोंगोन बे माबायावहाय निउ इयारावहाय माबाफोर प्लेनिं लादों नामा बहाबाफोर थांनायनि मानायनि प्लेनिंखौथ' सानदोंमोन दाथ' माने जिबायदि माबाया जेरै माने बर'फ्रा जोनोमनिफ्रायनो रंजा बाजा थायोमोन आरो ज' बेरायनो मोनबासो गोसोआव गोजोनो आरो नों बेदर सेदर जानाया जोंहा बर'ना बारा माने मिडियाम जायो मोसानो मोनाबा रंजानो मोनाबा माने बर'फ्रा गोजोना ओमफ्राय दा बेनि थाखाय माने हेमन्तनि बुंनाय बायदिबाथ' माने गोजानाव थाङै माखासे
माने एकदम गोसोआनो सायराब आरो ना नङाबाथ' जों दिनै मोनानिफ्रायनो एकदम दामनाय देनाय गासिबो माने एकदम साखाफारामोन आरो गुवाहाटियाव माबा रेस्ट्रिकसन दं नामा माने आं निउस नायनाय जायाखै नालाय मिथियामोन दा बेनि थाखायनो बयबो जोंल' नङा गासिबो माने खिन्थु दानि बे माबाखौ नायोब्ला माने जाब्रबथायखौ नायोब्ला मोजांबो जादों नाथाय माने जि जों जायगायाव जायो बा माबा थाङो बेफोर प्लेसफ्राव माने मोजां जायगायावसो जाहैगोन नाथाय फारसे मोजांबो जादों फारसे गाज्रिबो जादों माने जोंहाथ' माने रंजाग्रा मानसि नालाय जोंहा माने उसुबिदा मोनदों आरो दा जेबो प्लानिं गैथ'वा गाबोनफोर जानो हागौ खाथि खालायावनो आरो थेवबो जों दिनै ज' लोगो मोनलायनाय हिसाबै गोजाम बोसोरखौ जयै बिदाय खालामगोन आरो बरायगोनबो ने आदा ओमफ्राय माबाफोर एरेन्ज खालामदों नामा जानायफोर बेदरफोर जानायाथ' बर' हिसाबै थाखायो दा ओमफ्राय दा नुलांबाय थागोन फंबायनि चेनेलाव नंगौ दाथ' लोगोफ्रा अर सायनानै नेलायगासिनो दं बेदरबो हांदों दाथ' गोदान बोसोर नंबाबो नङाबा जों बेदरखौ मोनाबिलि समाव हांना जाखायो बे दंखायो आरो एसे माने दामनाय देनाया माने खम जासिगोन आरो बेनो ओमफ्राय आंहा जेबो प्लेनिं गैयामोन बार्थडेबो खुंफागोन मागोन बेफोरबायदि केक टेकबो रेडि गैयामोन जों दा इमारजेन्सि ब्रादार जों लांनो फैबाय ओमफ्राय आदायानो बिनि बिलखौबो होबाय स' थेंक इउ स' माच आदा बायनानै होनायनि थाखाय बारा दाम नङा थेवब्लाबो गोजोननाय थाबाय आदा स' जोङो दा केकखौ लानानै जोङो थांसिगोन लोगोफोर बानजुद खेबसे खालामनो नागिरदोंलै जों मोनाखै लख्रायावहाय आदाजों आंजोंहाय केकआथ' लाना फैबाय र' मोनोना मोना नायनि माने दाहाय जानांगोन ना बबो गैया आदा बोरै जाखो गैया दा माथो मोना बानलु सिब्र' बोसोर फैबाय दिनै थाबायदो गोदान गोसोजों गोदान बोसोर फैबाय दिनै थाबायदो गोदान गोसोजों जिसुनि मुङै रंजानान जिसुनि मुङै रंजानान देरहानायनि निसाननिखौ देरहानायनि निसाननिखौ गोदान बोसोर फैबाय दिनै Ori brother. Hello. Ori brother. Hello. Wow. Wow. Oma. खोमा दंबावो खोमा दंबावोसो नै खोमा गोजायो हांगासिनो दं नै जोङो माला 12था जायो बेखौल' जों नेनानै थागोन हा आदा आदाखौथ' बयबो सिनायखाबाय रायजोफोर भाइरेल जानाय बड'लेण्डआव ओरै ब्रादार गोदान दिनैसो लोगो आदा दे गोजोनथों गयसे तो
दे आदा दे गोजोन्थों आदा दे बिसोर गफुरनि गोजा ना ओमफ्राय नै मैयानिफ्राय डिक्लियार होबाय बिसोरबो सनितपुराव थाफिनसिगोन आच्छा बिश्वनाथना डिसबेन्ड जाबाय आच्छा ओमफ्राय सनितपुरा होनना बुंफिननांसिगोन दा गासिबो सनितपुरनि गोजा बिश्वनाथना बेन्ड जाफिनबाय आरो ओमफ्राय जोंनि तामुलपुराबो बेन्ड जाबाय येस बाक्सायाव थाफिननायसै जादों नामा दा सनितपुरनि ओमफ्राय जों बिटिसिनि जाहैबाय दे आदा दे आदैसो जागोनलै आदैसो जागोनदां आदैयाबो गफुरनिमोन नामा जोङो बाक्सानिमोन ना आच्छा दे बागानपारानि दे जोङो होमब्ला थाम थिम खालामनि ने दे स' लोगोफोर आं दिनै इनायनो खुसि जोङो दा गोजाम बोसोरखौहाय जोङो बे गुवाहाटीनिफ्राय जोङो बिदाय हरनो हाबाय देग्लायनि बे बोसोराव 2022खौहाय ओमफ्राय जोङो वेलकाम खालामगोन दायो 2023खौहाय बयजोंबो लोगोसे आरो आइ एम रियेलि लाकि आंजोंहाय आदा बि राजा दङ जायहा गफुर बियार चेनेलनि बिगोमा लोगोसे ब्रादारमोन बे गुवाहाटीनिनो दङ स' दा निउ इयारखौ बरायनायजों लोगोसे जोङो दा आंनिबो फिसा बार्थडे आंथ' लाजिखायो थेवबो हाहैनोसै आरो एखे नालाय जों साना फुरानाखौबो बिदाय हरबाय गोदानखौबो बरायबाय लोगोसे बार्थडे फैदो आदामोन फैदो सनाफोर गुवाहाटीनिफ्रायलै देग्लाय लोगोफोर जोङो दा सिङाव फैबाय आदा नोङो फोरमायहरदोलै बे मानो आग्लायनो थांगासिनो दङ माने जों दा सिख्ला मानसिफोर गैया बेलुन सुग्रा गैया बेलुन सुनो ओमफ्राय जोंबो आदोर गैया बेनिखायनो जोङो बेखौ दोनथ'नाय जासिगोन आरो येस गाबोन सुलाबायनानै जेराय खुबलाबायहैनोसै बेलुनखौहाय आं इनायनो लाखि आदामोनखौ लोगो मोननानै आदा बिराजा लोगोसे जोंनि ब्रादार आं ब्रादारखौ दाबो थिग मथन नाव सिनायाखै नों खोन्थाना होलाय आदाखौ आदानि नामानो जाहैबाय अनिल बसुमतारी आच्छा मुसाहारि सरि अनिल मुसाहारि ओमफ्राय बिथाङा सनितपुर जिल्लानि आच्छा आदायाबो सनितपुरनि ओमफ्राय बिथाङा जोंनि क'क्राझार जिल्लानिफ्राय हिनजाव मोनबोदों आच्छा बाजैखौ ओमफ्राय दा बुंनो थाङोब्ला गसाइगावनिबो सनितपुरनिबो होमब्लाबो जागोन आरो आच्छा आदा फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आदा दे जायो आदा ओमफ्राय ब्र' गुवाहाटीनिनो ब्रादारा बर'आनो खिन्थु बारा बर' रायलायनो रोङा अखमिया खबाफारु दादा नाम कपिल बर' जागा नाम आहमगाव येस थेंक इउ स' माच ब्रादार आरो ब्रादाराबो सनितपुरनिनो जोंनि सालथाइ मेहेरनि गामिनिनो मा नाममोनलाय रेनब' हाब खारि खलं होनो जों बेखौ ना आदामोना सुलाबायजोब्बायलै नै दे थेंक इउ ब्रादारमोन जोङो रावबो हिनजावफोरखौ नांलायालै बमा मा लिरनाय दं आंथ' मिथिबावा मा उल्था जाबायरा बियो उल्था जाबाय सुगासिनो दङ नै ओमफ्राय बेयाव हेपि बार्थडे मोनसे ओमफ्राय हेपि निउ इयार बे आंनि मुं जाहैलाय थिबाय दाम खमनिलै माथो बेसे गिदिर जानोब्रा जोंलाय जों साब्रै साबा सयजनावलाय लोगोफोर खौबा सोर सावनो रोङो दानिबा केन्देलखौ खिथेन सावनो रोंलायखायालै जों माबा निउ इयारजों लोगोसे जोङो आंनिबो बार्थडेखौ फालिनो जोंनि आदा बि राजामोना थाम थिम जाबाय आं इनायनो गोजोननाय मोनबाय आदामोनखौ बेबायदि अस्पिसियास स्पेसियेल डेआव आं लोगो मोननायनि थाखाय दि इस्लारिनि थ्रुयै So brother 1992 डेटबर्डआ आंनिया ओमफ्राय दा 2023 मायथाइसिम नोङो बुहुमाव दङ
जोबोद गोजोननाय मोनदों आंबो आंनि साइडनिफ्राय नोंथांनिसिम वेस्ट खालामबाय वेस्ट खालामनायजों लोगोसे आङो दिनै नोंथांजों रायज्लायनो मोनबाय प्लिज माबाखौ सुनानै दिरि खालामले दिरि खालामनायसे Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Salvation. Happy birthday to you. Thank you so much. Coba goजोननाय मोनबाय. उन्दै गथ'फोर बादि मोनलाय लाङोलै. Oi, ayo. Boria dongjup brother. Ini mau dongjup. Laban Nih ada nih. Wow, Boria. Yes. Menurut wakai. Ada bisa saya ship lagi. लोगोफोर जोबोद गोजोननाय मोनबाय आं आरो बोरायबावलायबायना बोसोरसे मानि थाब थैनो गिलायलाङो बोरायनोबो बालायलाङो जोबोद मोजाङैनो बार्थडे विश खालामबाय आरो जोङो वेलकामबो खालामबाय बे गोदान बोसोरखौहाय स' लोगोफोर मेथाइआव नोंथांमोना खोनादोंना सोरनिबा साननाया जाफुंबाय सोरनिबा साननाया फेलें जाबाय खोनादोंना लोगोफोर माने जों रावबो जोङो माबा खमजुरि साननो नाङा सोरनिबा साननाया जाफुंबाय सोरनिबा फेलें जाबाय जाफुंग्राफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा खिन्थु जाफुङिफोरनि थाखाय फेलें जानायफोरनि थाखाय आरोबाव ट्राइ खालामबावदो ट्राइ एगेन आरो जबरदस्त नोङो गोसो होनानै नोङो खामानिखौ मावलां अब्लानो मा बिलाय साक्सेसफुल जागोन साक्सेसफुल स' लोगोफोर गोदान बोसोरखौ मोनफिननो हानानै जोबोद गोजोननाय मोनबाय स' बिदिनो लोगो मोनज्लायबाय थागोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच